गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ बिटिआरआव सिलाइ गुलि बाख्रिया जोबनो थाङाखै। क'क्राझार पुलिसनि गेदेरथार जाफुंसारनाय। क'क्राझार पुलिसआ गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। 9 एप्रिल हरनि समाव क'क्राझार पुलिसनि मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि उल्थापानि सिलिकागुरि हाग्रा ओनसोलाव उदखारिफोरनि गोबां बिबांनि सिलाइ गुलि बोखांनो हायो होनना क'क्राझार पुलिस बिफाना मिथिहोदों। गुबुन फारसे क'क्राझार पुलिसनि जाफुंसार अपारेशनखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामना साबायखर बावहरदों। मख'नो गोनांदि पुलिसआ खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला बेफोर हाथियारफोरा एनएलएफबि हानजानिफ्राय गावलांनाय इउएलएबि गोदान आफादनि होनना बुंदों। गाहाय मन्थ्रि जानायनि सिगांनो भारत हादरनि बेरेखा बिबुंथि लाखिदों। मख'नो गोनांदि पाकिस्ताननि बिसायख'थियाव दानि गाहाय मन्थ्रि इमरान खाननि बिबान बायनायनि उनाव दायो गोदानै पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि बिबान आजावनो नागिरनाय शाहबाज शरीफ बिथाङा बुंदों, काश्मीरनि सायाव जुदि भारतआ मोजां सावरायना जेंना सुस्राङाबा पाकिस्तानआ भारतजों गोजोन सावराया, लोगोसे मोजां सोमोन्दो लाखिया होनना बुंदों। गुवाहाटीआव इंलेन्ड हादरनि कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि गोनांथार जथुमा जालांबाय। बे जथुमाव सिपिएनि एक्टिं चेयारपारसन आयान लिटिल ग्रेगार, सिपिए जीएस स्टिफेन ट्विग, लकसभानि बुंथिगिरि ओम बिरला, आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो गोबां माननि गेदेमा आलासि सानसुमा दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। एबसु आरो दिल्ली बर' गौथुमा दिल्लीयाव रंजालि बैसागु खुंफुंनाया दिनै नैथि सानाव आगान होबाय। बर'नि हारिमुखौ हादराव आरो बुहुमाव गोसारहोनाय थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बर' गौथुमनि बानजायनायाव 2 एप्रिल दाननि 10 आरो 11 अक्ट'आव आगु रंजालि बैसागु फालिनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव दिल्लीयाव थानाय बर'फोरजों लोगोसे आसामनिफ्रायबो लोब लोब बर' फिसाफ्रा बाहागो लाना बर'नि रंजालि बैसागोखौ मुलुग दरबाराव मिथिहोयो। दुखुनि खौरां, धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरनि वेल तिनालि साखाथिनि 515 नं राजा लामायाव कुलाजननिफ्राय जनायसिम थांनाय KA 03HT2775 नम्बरनि गंसे बाइक आरो पासिघाटनिफ्राय इटानगर फारसे थांनाय AR 09A0080 नाम्बारनि बलेर'जों मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव कुलाजाननि बाइकजों फैनाय तुलेन्द्र पेगुनि फिसाज्ला माधव पेगुआ जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बलेर'नि ड्राइभारा जाथाय जानाय जायगानिफ्राय खारखोमायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नाजायोब्ला जाफुंसार जानो हायो। खस्थ'नि फिथाइया गोदै। सरकारि साख्रिखौल' लामा नायाजासे थांना थानायनि लामाखौ नागिरबा गोबां लामाजों जिउआव जाफुंसार जानो हायो। बेनि फोरमानखौ रतन गगैआ होदों। आथिखालाव नुनो मोन्दों बर'फोरनि सोलाय असमियाफोरासो गोबां गेदेर गेदेर अमा फार्म खालामना लाख लाख रां खामायनायखौ। रतन गगै मुंनि बे सुबुङा जागायनाय समाव मात्र मास 7 अमाजोंल' 2016 मायथाइयाव फिसिनायखौ फिसा न'निफ्राय जागायो। दायो बेनि फार्माव देरै देरै 600निबो बारा अमा दंसै। रतन गगैआ फोरमायनाय बायदिब्ला बोसोराव बिथाङा 1,20 लाख रांनि अमा फाननो हायो होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि गितारथि रामसिंहारनि फेक भिडिअ भाइरेल खालामनायनि सायाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरिया रागा जोंखांदों। अदेबानि भाइरेल भिडिअनि सायाव बिथाङा खुगा बेखेवना बुंदों, भाइरेल जानाय भिडिअआ गावनि नङा होनना, अदेबानि फेकसो होनना, आरो जाय सुबुङा मेगन साना बेबायदि नंखाय हाबा मावदों बिसोरनि सायाव गोख्रों आयेननि राहा लागोन होनना बुङो आरो इयुनाव बेबायदि नंखाय भिडिअफोरखौ दाखालामथों होननाबो सामोल होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।